भारतआवहाय मोनसे आयेन दंखायो जाय आयेना जाहैबाय 18 इयार्स जानांगौ हाबा जानो गार्ल्सफ्रा ओमफ्राय बयसफ्रा जाहैबाय 21 बोसोर 21 इयार्स दा बे आयेनखौ नायनानै ओरैनो गभर्नमेन्टनि जे डिसिसन लादों बे डिसिसनखौ दिनै जों गनायनांगोन जिहेतु माने इन्डियायावहाय मोनसे सिस्टेम दङ वेरास माने गोबां गथ'फ्रा माने प्रिमेच्योर मोनसे हाबा जायो माने प्रिमेच्योर माने 18 इयार्सनि आगोल दा बेखौ जोङो साननांगोन दे सासे गथ'आ जोनोम जानोब्ला बिमा बिफायाबो मेच्योर जानांगोन देहायै दा बेखौ नायनानै माने जे गभर्नमेन्टनि जे डिसिसन अलरेडि दंखायो भारतनि संबिधानाव बेखौ मावनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया जेरै जोंनि समाजनि मोजां आरो थासारिखौ जों लुबैयो मानो होनबा जोंहा दिनै समाजा दिनै जौगानोब्ला दिनै जोंनि लाइमोनफ्रा फार्स्ट अफ अल एजुकेसनखौ जोङो बांसिन फकास खालामनांगोन दा उन्दै बैसोआव हाबा होयोब्ला दा बिनि फरायनाय फारसे गोबां इफेक्ट जागोन आरो बे फरायनाया दिनै जोबनाय लोगो लोगो मा जागोन समाजा दिनै गोबां खहा जागोन मानो होनबा देशआ सासे सुबुंनि सायावनो सोनारो बे बिथाङा दिनै सुबुंदोन इन्टेलेक्सुवेल हिउमेन रिसर्सखौ जेब्लानासिम बाहायनो हागोन माने डेभेलप खालामनो हागोन अब्ला डेफिनेटलि जोंनि देशआ बे गोबां आवगायलांगोन दा बेनिखायनो जोङो बुंदों दे भारतनि जि संबिधान नङा होमबा बे संबिधानजों जों थांनानै जोङो दिनै फालिनानै जों सासे भारतनि मोजां नागरिक जानाया गाहाम।